क्या कर रहा है लागा फुटिया मा जाखो हेलो एवरीवन, वेलकम टू माय चैनल। आज हम जा रहे हैं हमारा गांव पे और हम लोग पहले जाएंगे मेरा दादी का घर पे, जहाँ पे हम सबको इनवाइट किया है। आइए यहाँ नका नको तो अभी हम जा रही है दादी का घर पे, जो कि मैंने सब दोस्तों को इनवाइट किया है। अभी पहला गाड़ी जा रहा है, हम लोग पाँचों। उसके बाद हम लोग जाके प्रिपेयर करेगा और बाकी दूसरा लोग 10 बजे 11 बजे तक आ जाएगा। See you there. गाइस हम लोग पहुंच गया है अभी। आयु माने गुसुम गुसुम नुक इतना खला खला। ओ अच्छा, ये मेरा दादी का घर है पीछे। देखो मैं दिखाती हूँ। नहीं थाइजौआ जि मोजां थाइदों। नै जोंना आबैनि बागाना मासि मोजां। आं देखायगासिनो दं दे नोंसिनो मोनसे सिनेमेटिक शट्स होनि र' आंनि फंबायखौ खेबनोसै नायनि। नै थाइजौ ओरैथिं गय बागान, ओरैथिं आयै जोगोनारानो जि बुरजा नायथ'नो हाला आङो र'। औ सुफु मा थालिरबो थालिर गोजा आं नुफेराखैमोन। दे बाबु आंनो सिनेमेटिक खेबना होलाय। अभी मैडम जी आ रहे इधर एक्सप्लोर करने। माने एसे एकदम गोसा सान्थि मोनफैयो आरोना बिफां लाइफां नुनानै टाउनाव थायै फैदो। बे गय बिफाङा जों उन्दैयाव जा बुरजा दंमोन, ओमफ्रायहाय बिसोरो गासिबो थैजोबनानै बे गोदान गायफिनजोबनायसो। बेयो मारै जाखो? दाख्लैनि बारहुंखाजों बायदों। औ दे नायबाय दा। ओइ जों थाबायग्रा लामाया दस्रा जाबाय। जों बारस'योमोन गोदो उन्दैयाव। ओमफ्राय खोन्थालाय देखायलाय। बै बेयो जोंनि आयंमोननि फख्रि। बेहाय जोङो नैबे खनायाव ज' पिकनिक जायोमोन आरोना। बैहाय आबै आबौमोननि रा जोंना नैबेहायसो बावसो जायोमोन जों बांसिन। बाहाय जायो, बै आबै आबौमोन जायोमोन। बाहाय साराय फिसायाव दिंखिया भाजा 10 थाखा खांलायलायनानै जायोमोन जों बेहाय। आयौ आइ खुसेंग्रा नङा होनलाय बियो? खुसेंग्रा देरबा लुफैगोन दे बेहाय। ए दंथ' नै मेरला खुसेंग्रा। गोरलै गोरलैसोनो दा। फुं नै मेरला दं। नोंबो जायाना? जायो। आं सायनो गियो, ओमफ्राय लुगैयो। गाँव आया है रे, हम चाइल्ड लोग का इधर मेमोरी से। गासिबो ओरै गय बिफांजोब सारि सारि। स' जों दा आमाइमोनाव थांसै, आंनि काजिनाव। ए फख्रि र' देखायगोन बेखौबो। एकदम सिखाव लामासो बारस'बाय। ओइ सोर बेलाय? सोर हारसा बुरि बेलाय? नोंसो? सिनायाखै आङो। नोंसो दाउआ दलदबाव दे। औ भिडिअसो इउटुबावसो थांगोन नामालाय? दे खोन्थादो माबा बैसागुनि। बे गोसोम गोनां जाखियो नै बिफाजों बुजादों नो जोंना आसोला। मा जाखो? बैसागुआवनो होजाबायसो। मा खालामामोन? फै
Fơi. Oh, bem babak pun dia feeding kan ni. Jalio, Bodo. Ai ra đứng spa jump, ra đứng jump ini sekal. Ang haba na ini saya video guys mana. Itu publik nudang na, bazar tu dah itu publik dia. Ekdom. Apa? Ini aku sana aku tu. Lagai. Kamera fokus kru. Rồi này Phương Billy có photo chụp bắn đi đừng làm tiêu. Thôi tháng sau bị liễu hụt vậy abi lại hụt cái sòng khăm sòng này ready ra bên này. Mà bazar khá lắm mình nên phải bé abu. Này à, lá gì là này chỉ cứ ra khá nên bị bazar, lá gì là phải vậy. ये जो अंदर का वो है ना सीड उसको खाता है हाँ मीठा लाभ लेंगे जाने and show me मीठा हो के मतलब उसका वो जो टांग है ना वो काला हो जाता है मीठा है ना हाँ देख ये चाइल्डहुड का एक क्या बोलता है मेमोरीज चला आ जाएगा ले साले देख ले रो रहा रे रे ayo di sini salah kok kira. Alaga kayo garis nu idile mojang dot isi kebo dekai dengna le garis Di sini kok mendeng ahap saja. ada Aduh, kono kuntu tuh kerbasin dan hiu. seb Yang dia apa masuk? pikuman kancing sao Mama guntung sebai jangan pernah nona Sedikit ya. jadi ya rancam nih sih Ci, am nak bungkar. Siapa dia betul? Info này lấy lấy info lấy Be impung kan dulu, be impung kan hagra ni impung. lấy này kalau lewat Min kalam video. apa nih info lah rồi karena này anh nhas cross भी हुआ है Beli di baju. बारह अंकल का घर आ गया तो हम लोग आज वो वहाँ पे वो होगा पार्टी होगा मैं पहले इधर रहता था जब मैं छोटा था इधर से ही मतलब स्कूलिंग करता था तो आफ्टर दैट मेरा पेरेंट्स वहाँ पे थोड़ा रोनिका टापिस शिफ्ट हो गया था nah yang baby nah ada neng kalam tuh neng lebih mau aku lah mah neng lah dia ko dia lah neng kalam tuh neng lah enjor ayo burian willing benon meh masuk gas berapa ya Monica berarti buanan cika bodoland Nah, kamu enggak sudah. apa ya Memang ada ladang. laga malah rừng nó rừng ở đấy rừng gù hay rừng gù non sao lại thì hay lại sao lại à rồi oma bị thiệt hôm nay là chưa bị thèn rồi Thấy á. đó anh đi dạo vườn ăn thử này cô laga क्या कर रहे हैं लड़की हम लोग को đi đứng ăn rồi mang ở bên đòn bị khô ra được đi nè đi đến ăn cái gì nhỉ Ucha ang to ra à khi vậy xin mình nương lẻ sao làm là gì nó thâu lại sa Show me second half. Day start. La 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 la. Masuk dah. Oi. Masuk dah. oma bị thiệt hôm nay đứng ăn Day. đã dạo cái thằng chụp chơi là phải chơi là slim đây này tôi làm Dubai tôi thằng tôi không nói gần chơi rồi bao giờ lại Day jeli. Mở ra có thằng mà ra vậy đừng phải. cứ thâu ra những cái này ra hay sao mình chỉ Day.
दे दे जिउ गोलाव जाथों मा थै बियो थै आलाय मानसि नै आं जि गोथाव संसै ओरैबायदि गोथाव सङो नोंसोर सालायआनो माबालायगोन जाजायोदां बेबो औ जाजायो नै आंहा रेडि जाबाय गाइसमोन माबायदि नुदों दाख्लैनिफ्रायनो बिदन दख'ना गानै गानै आंगायबाय ओंखायनो आं बे खालारखौ गाननो लुगैदोंमोन आङो बेखौ गानबाय थ' दाहाय जोंहा सासे फंबाय इनभाइट खालामदों ओमफ्राय जों बिसिनि न'आव थांगासिनो दं आरोना थ' थांदिनि औ मेदाम साहा लोंदो आदा लों नै आंना लोगोफ्रा फैनानै आंथ' बै न'आव दंहैयोमोन ना नायलाय दा जोङो न'आव थांसै लोगोफ्रा सफैबाय मालाबानो ओरैबायदि सालु बिसोरो खना खनानि मेपबाबो सफैबाय वाइट एंगल फाय फ्रेन्ड माबोरै मोनदों लोगोफोर नै आइजोफ्रा दासो सफैदों खयथा जाखो आंबो मिथिला आयु 12:30 सफैबाय नै माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों दे जागोर दे जागोर बेखौ माबा हा थानांगौमोन थानायाथ' हाय हाय बाहाय बेजोंबा जि थालायलायदों बियो हाय गाइस आं दिनै सुपु ब्रह्मनि फनखौ रब खालामदों दिनै आंनि व्लगसो जादों बे जोंनि गामियाव दंफैयो दायो बिसोरखौ नेगासिनो दंमोन फट' लादोंमोन फट' होनफिनदो दे इउटुबार्स आंना चेनेल गैथ'आ माने गोदान इउटुबार्स चेनेल गैथ'आ आंना खुलुमबाय बयखौबो गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय बेयो सेकेन्ड प्रनिता हेल' गाइस दिनै जोङो सुपु ब्रह्मनि न'आव फैदों ओमफ्राय जों दा गय बागानावहाय फट' लागासिनो गय बागानाव फट' लाखांनानै जोङो बेदर जासिगोन जों बैसागु जानो फैदोंमोन नै देलायनानै ओरैबायदि देलायनानै फैदों नै बैसागु नै बिसोरसो रियेल बैसागु जाग्राफ्रा बिसोर सानैया खुलुमबाय गोदान बोसोरनि मुङै बयखौबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय जों दिनै माने जोंनि लोगोमोननि गामियावहाय दंफैयो मानो फैदों होनबोला बेदर जानो फैदों आरो गाइस बैसागु जानो बेदरल' जाया बियो माबा माबि नैबेबो बैसागु जाग्राया बैसागु जानांगौ नङा होनलाय फैबाय आयो औ मनिका फिसाय बियो आबौ मिन्थिखाबाय आरोना अभियासलि नै आंना लोगोफ्रा ओइ सालथे माबोरै मोनदों जोंनाव फैनानै मोजां मोनथारदोंना गोबावनि उनाव लोंनाय मोजां मोनदों आसोलफ्रा जाखांनानै जिरायनानै दंजोबो बयबो दानिया मा जादों गाइसमोन जोंना सासे लोगो फैबावनांगौमोन ना समाव बे दुफैनानै मैया बारा लोंहरनानै फैनो हायासै थ' दा जोङो बिनि बाहागखौ जाफ्लांजोब्बाय ओमफ्राय दासो बाइकजों फैगासिनो दं थ' बिनि थाखाय दाउ मासे होसोलायगासिनो दं मोनदों ना मोनाखै नोंसोरो मोनाखै जोंना बिबैया नै दायो जोङो आबैमोननि न'निफ्राय ओंखारबाय ओमफ्राय जोंनि न'आवहाय जोङो साहा लोंनानै एसे साहा लोंनानै थांसै आरोना थ' बाहायनो थांगासिनो दं जों दा होदो
तो अभी रास्ते पे अभी रास्ते पे है, ये भी दोस्त है और पीछे है। Yo guys vlog bây giờ tôi Mami harsaफोरजोंसो आलासिफ्रा थफायहा लागाव दाना बैसागु जाग्राफ्रा जोंनाव फैलायबाय लागाव फोथाया मा जाखो जोंलायलायो बैसागुनि नखलिसो खानायानो जोंसो नै लागा मा लोंदों आंलाय दस्रासो आलासिफ्रा Ada mauzia baru. Hah? Hinjau kita nunggu deh. Hinjau lagi deh. Harus bilang sih. Kami nih dong. mà dưng mà lại vì ha đe thà lại đe mà đây bye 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 malu apa sih malu này malu apa